बे सिख्लाजोंहाय बिहा आंनियाव फैजासेसिमावबो बेजोंनो बियो सोमोन्दो दङ इउटुब बा आंखौ ससियेल मिडियायाव आंखौ रावबो फेजेननो हाया होननानै नांगौबा आङो रायजो राजाफोरनि गोसोखौ बोनो थाखाय आङो हासुदैखौ गावहरो बेबादिहाय पलिटिकेलि नासयनाया दाबो जोंनाव जायफोरजों पिस एकर्ड जाबाय बे पिस एकर्ड खालामग्रा बिगोमाफ्रानो दिनै गोजोनथियाव खुलुमबाय रायजोफोर आंनि गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननो सिगांग्रो जासिनाय थाबाय गोलोमबायबो खामानि मावदोंमोन नै माइ सौदों उफाय गैया गरम मोनबाय जेबो साख्रिबो गैया बाख्रिबो गैया नालाय ओंखायनो बेफोर खामानि बेबायदि मावनानै जायाबानो उफाय गैया जिखुनु हक जाया मायनो नै दा ससियेल मिडियायाव जे गोसारबाय थानाय माखासे माइनि जेनेबा एनिथिं एमजेनि वाइफ आरो एनिथिं एमजिजों जे जालायबाय थानाय बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनो सानदोङो एक्सुवेलि बेल' हिनजावफ्रा जेनेबा हाबा जानानैबाबो गावसोर हौवानि एसे अख्रा जानो नाङा आरोखि बेखौ आं बुंनो सानो गावनो जुदि हिनजावानो जे गाव माबा मोनसे जब मावदों होननानै जुदि अख्रा जायोबा जेबो हौवानि जेबो बुंजानो हायाबा न'खराथ' गावस्रानाय निस्सय सफैगोन अब्ला नोंथांमोननि सिगाङाव जे मेन टपिकआव थाङैनि सिगां आंनि बेखौबो शेयार खालामनो नाजायो APB अर्थात अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डनि जे मानाव गिदिर रन्जन दैमारि सारनि बिनानाव डक्टर अनजालि दैमारि मेडामा मा फोरमायदों जेनेबा मा रोखोम APBनि जे उद्देश्यआ मा नोंथांमोना निस्सय खोनासंनानै लाग्रो बिनि उनाव नोंथांमोननि अनुमति बायदियै कमेन्टखौ हरदो जोबोद मोजां मोनदों गोबां माने जौस गोनां सेंग्रा मानसिफोर आरो बेबादिनो गोसो गुदुं रायजोफ्रा बेवहाय कमिटियाव हाबदों बेनि थाखाय जोबोद मोजां मोनदों जों आसा खालामो जोंनि जा गोदान हान्जा बे APBखौ जोङो गोख्रोङै दैदेनलांनो हागोन बे APBखौ दानायनि गुबै थांखिखौ एसे फोरमायनो बेखौथ' जोङो 2 एप्रिलनिफ्रायनो बुंनाय जाबोदों जोङो जे मानो दानाय जादों जों बेखौहाय सोरबा दैदेनगिरि सोरबा हान्जाखौ गाज्रि मोननानै बा बिसोरनि बेरेखा जों बेखौ दायाखै नाथाय जोंहा जि गोलाव सम बर' हारि हिसाबै जुजिनायनि सोमावसारनायनि जि फिथाइ मोननाय बे फिथाइ मोननाया दिनै जोंनि आखाइनिफ्राय थांनायनि लामायाव जों गावखौ खुंनो मोननायनि जि मोन्थाय जों मोन्दोंमोन बे दिनै जोंनि आखाइनिफ्राय लासै लासै थांनायनि लामायाव बेवहाय बेखौ गाबथानो होननानै आरो लोगोसे दिदोम जिथु गोजोन बे दिदोम गोजोनखौ लाबोनो थाखाय जोङो नाजागोन खारन दा जों जिखिनि नुदों जोंनि सासन बेबस्थाया जुदिउ 6 सिड्युलनि गेजेरजों जोंनि आखायाव थानांगौमोन जों गावखौ खुंनो हानायनि जोंनि मोजांनि गाज्रिनि गासैखौबो जों गाव थांखि लानो हानांगौमोन बेबादि जोंनि आखायाव गैया गुबुननिफ्राय दैदेनहरो बेबादिहाय पलिटिकेलि नासयनाया दाबो जोंनियाव दङ जों नुगासिनो बेवहाय बेनिफ्राय उदां खालामनो जोङो नाजागोन आरो लोगोसे जि गोजोन बे गोजोनखौ जों खुगाजोंथ' बुंनानै गोजोनखौ लाबोनो हाया दा जों नुनो मोनो जे एक्चुवेल जिथु पिस होननानै जों बुंदों जायफोरजों पिस एकर्ड जाबाय बे पिस एकर्ड खालामग्रा बिगोमाफ्रानो दिनै गोजोनथियाव गैया बेवहाय जों बेखौ लुबैया जे माब्लाबा गोजोन गैया होननानै दुखु मोनदों होननानै माबा मोनसे जाहाथे जोंनियाव आरो जाफिना बेनि थाखाय जोङो नंगुबै गोजोनखौ लाबोनो थाखाय बयखौबो लानानै जों खामानि मावनो नागिरदों आरो बे हान्जाया गासैबो राव हारिमु धोरोमनि मानसिफोरखौ लानानै जों आवगायगोन आसा खालामो लासै लासै जोंनि बाथ्राफोरखौ जोंनि थांखिफोरखौ रायजोफ्रा बुजि मोनगोन आरो बयबो ज' फैनानै जोंनि अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डआव लोगो लाफैगोन आरो जोङो लोगोसेहै बयबो मा मावलांगोन बेखौहाय सावराय जोङो बयनिबो थाखाय मावलांनो हागोन होननानै मिजिं खालामो फैबाय थागासिनो BTC बिसायख'थि बेवहाय गासै मोन 40 समस्ति दं गासैयावबो बिजाथि होगोन बेखौ जों सावरायनाय जाथ'वाखै मोनबेसेयाव होगोन जों बेखौ केबिनेटआव जिरायनानै थांखि लागोन आरो दिनैनि थारिखआव बियो
बांद्राय थाब जागोन आरो बुङोब्ला बेवहाय जोङो लासैनो बेखौ थांखि लागोन आरो जेब्ला जों मोनबेसेयाव गेलेगोन थांखि लागोन नोंथांमोननो मिथिहोगोन जे बेखौ बुंखागोन खारन जायफ्रा हानजायाव दंखायो बिसोरथ' बेखिनिखौ बुंखागोन रावबोथ' आरो मोजां मोनदों होननानै बुंनाय नङा खिन्थु बर'फोरनि गेजेराव 20 बोसोरनि उनाव गोदान मोनसे राजखान्थि हान्जा जोनोम जादों बेथ' जेबो गिदिर बाथ्रा नङा ओंखाय जोंहा डेम'क्रेटिक राइट्स दङ संगठन खालामनानै हान्जा दानानै सुबुं माहारिखौ सिबिनो मोननायनि बयहाबो मोन्थाय दङ आरो बेयावहाय भट बोफ्लेनाय बा हारिखौ लोरबां खालामनायनि बाथ्रायानो फैया खारन दिनै गोबां रायजो राजा दङ जायफ्रा गोनो गोथो जानानै दङ सोरजों थागोन सोरजों मावगोन ओरैबो थांथावा बैजोंबो थांथावा बैजोंबो दा स' जों मोनसे अल्टारनेटिभ होनोसो नागिरदों मोनसे बिकल्प जायफ्रा खामानि मावनो गोसो खिन्थु दा थाखानाय हान्जाफ्रावबो थांनो गोसो गैया नेसनेल पार्टिफ्रावबो थांनो गोसो गैया अथ'स' गावनि हारिनि थाखाय मावनो गोसो दङ थ' बेफोरबादिनो जोङो मोनसे बिकल्पसो होनाय जादों होननानै सानो आरो जों जुदि पजिटिभहै नायोब्ला बे जोंनि थाखाय मोजांसो हारिनि थाखाय आरो नेगेटिभहै नायोब्ला एभ्रिथिं इज बेड जुदि जोङो नेगेटिभहै नायोब्ला मोजाङावबो जोङो गाज्रिखौनो नुगोन बेनिखाय अफकर्स जायफ्रा बुंदों बे जोंनि थाखाय मोनसे सिकिउरिटिसो बेवहाय जोंखौ सोरबा होननानै सानदों जे माबा मोनसे गोहो दङ होननानै सानदों बेनिखाय बाथ्रा बुंदों बेवहाय जेसेबां बाथ्रा बुङो बे जोंनि थाखाय प्लास पइन्ट आरो जों रावखौबो गाज्रियै बुंब्लाबो जोङो नेगेटिभहै लायाखै जों बेफोरखौ बोर आरो पजिटिभ हिसाबैसो जोङो नाजावदों जेब्ला एकर्टनि उनाव हाइकर्टआव लांदोंमोन केसखौ बेयावहाय सोरखारनिफ्राय बुंखादोंमोन जि खालि आदाया हाथियार गथायनो थांदोंमोन 30 जानुवारियावहाय जे केसखौ हाइकर्टआव लांनानै फोजोबनाय जागोन होननानै खिन्थु बेखिनिखौ सोरखारा मावनांगौमोन दिनै जों जेब्ला केसआ जेब्ला सोलिबाय थादों हियारिं जादों आर्गुमेन्ट जादों बेनिफ्राय माबा होनोसै जाजमेन्ट होनोसै बेफोरबादि प्रतिथु समाव आङो गभर्नमेन्टनो A to Z आं लिरहरो एभ्रि हियारिंनि आर्गुमेन्टनि डेट आं फोरमायहरो जाहाथे बिथांमोना गभर्नमेन्टजों रायलायनानै फोरमायनो हायो आरो बाथ्राफोरखौ मिन्थिबाय थायोब्ला गभर्नमेन्टजों रायलायनो सुबिदा जायो बेबादिखौ आं खालामनाय जादोंमोन खिन्थु उनाव जों मिन्थिबाय जिबादि रायज्लायनांगौमोन जोंनिफ्राय बेखिनिया जाहैयासै बेनि उनाव आरो कनभिक्ट जाफिनबाय दा माबायाव दङ बे समावथ' जेबो बिदि मददनि खोथा गैया हाइकर्टआव जेब्ला दङमोन जुदिअ बियो आफ्टार एकर्टनो जादोंमोन बेनि उनावहाय दा सुप्रिम कर्टआव दङ केसआ सुप्रिम कर्टआव सहाय खालामनायाथ' बे आरो माने खालामनांगौखासो जुदिअ अपेनलि बुंथ'वा बेफोर खोथाखौ गोबाङा बुंबाय थादों जे जों ओरैबायदि सहाय खालामदों नाथाय उफाय गैया रायजोफोर जानो हागौ दिनैहाय जुदि आङो बुंफैफिनाब्ला आंखौ गोबां मानसिफ्रा नंगौ थारैनो प्रितिया गाज्रि मार आरो बेफोर जे गासैबो दानि भाइरेल जानाय बे फट' एबा भिडिअ रिल्सफ्रा बेफोर गासैबो दानि हाबा जाखानानै संसार जाखांनायनि उनावसो खालामनाय होननानै नोंथांमोना गोबां आंनि सायाव नंखाय फोथायनानै लाखिनानै थागोन बिनिखायनो आङो उफाय गैयि जानानै दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय आङो भिडिअ नुजाफैनो गोनां जाबावबाय आं सानदोंमोन गोबाङा गोबां बुंहरनो न'खरनि मेटारफोरखौ ससियेल मिडियायाव दा बुंफै दिनै आं उफाय गैया आंबो सानदोंमोन दिनै ससियेल मिडियायावहाय भिडिअफ्राव बुंनानै जेबो लाब गैया मानोना आं रावनिफ्रायबो आं थाइसेबो आङो मोनजायाखै दिनै गोबाङा सानो बेफोरबायदि कन्टेन्ट बानायनानै गावखौनो गाव भाइरेल खालामनानै फेसबुक इउटुबफोरनिफ्राय थाखा खामायो नाथाय दिनैबो आङो इउटुबनि मनिटाइजेसनखौबो आङो बोखारनानै दोनदों आरो फेसबुकनिफ्राय दिनैसिम आंहा थाइसेबो थाखा उइथड्र खालामनायनि खुनु रेकर्ड गैया थेवबोनो गोबां गाज्रि रायजायो बुंनो गोसो गैयाबाबो दिनैहाय आङो फैनो गोनां जाबाय मानोना आंनि हौवा एमजिआनो जेबादि नोंथांमोननोहाय मोदै रुखु गाबनानै बियो बुंदोंना रायजोफोर आरो नोंथांमोननि गोसोआ बिनि मेगननि मोदैखौ नुनानै बिनि दाहाखौहाय सानदों आरो बिजोंहाय गेब्लेफादों आरो थारैनो आंखौ गाज्रि होननानै सानदों नाथाय रायजोफोर बिनि बे मेगननि मोदै गनायाव
बिनि जे मेगनजों मोदै फसरनानै गाफ्लानायाव बेसेबां सैथोता दं दिनै आङो बुंफैनो गोनां जाबावबाय। आरो मोनसे समाव बियो बुंदों जे आंखौ इउटुब बा आंखौ ससियेल मिडियाआव आंखौ रावबो फेजेननो हाया होननानै। नांगौबा आङो रायजो राजाफोरनि गोसोखौ बोनो थाखाय आङो हासुदैखौ गावनि मेगनाव फुननानैबाबो बामफोरखौ फुननानैबाबो आं गाफ्लानानैबाबो आङो नंखाय बेफोरबादि आं फोलानानैहायबो आङो बेफोरबादि पाब्लिकनि रायजो राजाफोरनि गोसोखौ आङो बोनो हानाया आंनि बेयो मोनसे टेलेन्ट होननानै बेयो गोग्गाना लादों। आङो मिनिनानै बे समाव आं सिरि थादोंमोन। नाथाय बे फावथिनाखौ दिनै बियो थारैनो खालाममारबाय। बे भाइराल जानाय दि रिल्स एबा फट' बे फट'खौ नोंथांमोना गोबां रोखोम लिरनानै शेयार खालामदों। नाथाय आं दाखालि लास्ट भिडिअ'आवबो आं बुंदोंमोन रायजोफोर जे बे फट' नुनाया बियो आगोलनि एमजेजों हाबा जायै समावहाय बोसोरसे सिगांहाय सासे सेंग्राजों आंहा हाबा थिग जादोंमोन होननानै ना बे सेंग्रायासो होननानै दिनै बे जाथाया दिनै संसार जानानै दानिसो एमजेखौहाय फोथाय खेबस' खालामनानै गुबुन सासे हौवाजों सोमोन्दो लाखिनायफोरबादि दिनैनि दिनावहाय आंनि सायाव गोबां गाज्रि लिरदों मानसिफ्रा गोबां गाज्रि बुंदों। नाथाय रायजोफोर दिनै आं रोखायै नोंथांमोननो आं खोन्थाबावनोसै जे बे जे भाइराल जाबाय थानाय फट' एबा रिल्स नैबे जे रिल्सआव नुनाय सेंग्रा बै सेंग्राजों आंहा बेयो 2022नि नभेम्बर मासावहाय आंहा हाबा थिग जादोंमोन। आंनि न'खरनि आरो बै सेंग्रानि न'खरनि गासैबो मिलायनानै बे हाबाखौ थिग खालामदोंमोन। आरो जोंना हाबानि थाखायबो गासैबो इनभाइटेसन कार्डनिफ्राय लानानै हाबानि सि जोम बायनाय आरो हाबानि थाखाय प्रि वेडिं फट'शुट दिनै गाबोन बयबो खालामो प्रि वेडिं फट'शुटबो जाखांबायमोन। इभेन हाबानि डेक'रेसननि थाखाय गासैबो थाखा फैसाफोरखौहाय एडभान्स होजोबखालायबायमोन। नाथाय दुखुनांथाव जे आं दिनैनि दिनाव सानो हयथ' इसोरनि इच्छायानो गैयामोन होननानै माखासे मानि न'खरनि एसे प्रब्लेम जानायावहाय फेमिलि इसुआवहाय दिनै जोंनि बे हाबाया बायनानै थाङो। नाथाय जिहेतु जोङो हौवा हिन्जाव जाखानोसै आरो बावैसो कয়েक दिन थानानैनो जोंहा हाबा जानोसै जोङो गोबां हाबानि थाखाय सि जोम बायहैदोंमोन गोबां बेफोरबादि खरस सना गयना बायनाय बेफोरबादि जादोंमोन। बेयावहायनो बे नोंथांमोना जे नुदों आं गानदों पिंक कालारनि जे ड्रेस नैबे ड्रेसखौबो हानिमुननि थाखाय बायनाय जादोंमोन। दिनै बे ड्रेसखौहाय आङो ट्रायल खालामनानै गाननाय फैदोंमोन। फैनानैहाय बे समावहायनो जोङो सानैजों आंनि मबाइलनि इन्सटाग्रामनिफ्राय बेफोरबादि रिल्सखौ लानाय जादोंमोन। नाथाय रायजोफोर जेब्ला बे हाबाया बायनानै थाङो रायजोफोर आङो गोबां मेन्टेलि डिप्रेसनफोरजों आङो भुगिनानै थादों। आरो बेनि उनावहाय आङो 10 माससो जागोनदां 9-10 माससो उनावहाय आङो एमजेजों लोगो मोनदों। नोंथांमोना जायखौ बयबोनो भिडिअनि गेजेरजों नुदोंमोन थुब्लावनि थेरापि सेन्टाराव थांनाय। दिनै बिनि उनावहाय एमजेजों आंहा फन नाम्बारखौ लालायनाय जादों आरो बुंदों जिहेतु सासे इउटुबार मानसि बर'नि मुंदांखा बेनिखायनो जोंनि जायगायावबो वेस्ट बेंगलावबो गोबां जों बर' हारिफोर दं मालाबा फैनो हागोन होननानै बुंलायनाय जादों। आरो बेबादिनो सानसे जोंनि न'खरावबो बियो आलासि महरै फैदों। आलासि महरै फैनानै गोबां माखासे मिनि भिडिअ लानायखौ नोंथांमोना गासैबो मिन्थिजोबखागौ। बिनि उनावहाय दिनै सानफा एफा बेफोरबादि लोगोफोरबादि रायलायनाय जादों। बिनि उनावहाय एमजेआ आंखौ सानसेखालि प्रप'ज खालामो। जे समाव आं बुंदों जे आंहा सिगांबो मोनसे बेफोरबादि गिदिर जाथाय जानानै थांबाय आंनि हाबाया केन्सेल जानानै थांदों। आं गासैबो बिसयखौहाय आङो बेखेवजोबनानै खोन्थादों। थ' नै बेफोरबादि अबस्था बेनि थाखायनो आङो आरो गोसो गैला आङो
आरो बेफोरबायदि गोसो थोलायनानै थानो थाखाय गोसो गैया। जुदि नोंहा एसेबां आंनि सायावहाय जुदि फोथायनाय एबा आंखौ मोजां मोननाय दङब्ला नोङो हाबा लानो हागोन आंखौ होननानै बुंदों। नाथाय रायजोफोर, आङो एमजेनियाव आं मोनसेबो सिखोमायाखै। आंनि गारबोनाय दिनावहाय जाबोनाय गासैबो जाथाय, आंनि गासैबो फट'निफ्राय लानानै रिल्स जेसेबां गासैबो सोमोन्दोखौ आं खोन्थाबोदों। गारबोनाय दिनाव आंनि फरायनाय समाव, स्कुल कलेज फरायनाय समाव जे गासैबो थाबोनाय सोमोन्दो गासैखौबो आं बेखेवनानै लादों। मानोना आं सानदों जे जुदि आङो दिनैनि दिनावहाय बेफोरखौ जुदि आङो सिखोमानानै लाखोमायोबा सानसेबाबो सोरनिबा खुगानिफ्राय हयथ' खोनागोन, गोसोआव गाज्रि मोनलायनाय जागोन होननानैहाय आं गासैखौबो दिन्थिदों बेखेवनानै। आङो बे रिल्स जे नोंथांमोना दिनैनि दिनाव भाइरेल जानायखौ नुदों बेखौबो आङो एमजेनो रोखा रोखा आङो दिन्थिजोबदों। बेयावहायसो दिनै बे एमजेआ बे रिल्सखौहाय माब्ला बियो गावनि फनाव सोनानै लाखोमादों आं मोनथिया रायजोफोर। नाथाय बे रिल्सखौहाय आं गोबाव दिन सिगांनो आङो डिलिट खालामनानै लादों। दिनैहाय बिनि उनावहायबो बेफोर गासैखौबो नुखानानैसो मोनथिखानानैसो एमजेआ आंखौहाय हाबा लादों। एमजेआबो बुंनानै लादों जे गावहाबो सेंग्रा समनिफ्रायनो फरायनाय समनिफ्रायनो थाबोनाय रिलेसन गावनि एक्सजों बेफोरखौ बियो बुंनानै लादों। बियो बुंदों आरोबाव बोसोरनै जाबाय बे सिख्लाजों गारलायनाया, आंहा जेबो सोमोन्दो गैया होननानै आंखौ थगायदों। नाथाय आं मोनथियामोन बे समाव बे थगायदों होननानै। जेब्ला जोङो कर्ट मेरेज जाखाङो, सेप्तेम्बर मासावहाय थाङो आरो अक्ट'बरनि फार्स्टआवहाय अफिसियेलि गासैबो कर्ट मेरेजखौ खालामो, होमबा बिनि उनावहायसो आं मोनथिनो मोनबाय जे एमजेआ जाय सिख्लाखौ बोसोरनै सिगांनो गारलायदों, जेबो सोमोन्दो गैया होनदोंमोन, बे सिख्लाजोंहाय बिहा आंनियाव फैजासेसिमावबो बेजोंनो बियो सोमोन्दो दंमोन आरो गोबां देहानि सोमोन्दो दंमोन होननानै। नाथाय दुखुनांथाव रायजोफोर, जे समाव आं मोनथियो बे समा बिराद आंनि थाखाय अलरेडि लेट जाबायमोन। मानोना आङो गभर्नमेन्टनि आयेनजोंहाय आङो खाजाबायमोन हौवा हिन्जाव हिसाबै। बिनि उनावहाय जेब्ला उदालगुरि कर्टनिफ्राय जोंनि फाइनाल हाबानि सार्टिफिकेटखौ लानानै फैयो, बे समावहाय जोङो उदालगुरि स्टेशनावहाय एमजेनि एक्स गार्लफ्रेन्डखौ लोगो मोनो। जाय समावहाय बिनि एक्स गार्लफ्रेन्डआ गाबै गाबै दिनै गोबां गावसिनि दुखुनांथाव जानानै थांनाय घटनाफोरखौ बुङो। दिनै जे बियो बुंदोंमोन एमजेआ आंखौ बोसोरनै सिगांनो ब्रेकआप जादों, बेफोर गासैबो नंखायमोन। मानोना सिख्लाया गाबै गाबै बुंदों जे माबादि बियो बे सिख्लाखौ बाहायदों आरो बाहायनानै गोबां देहानि सोमोन्दो लाखिनानै गथ' सासे गारलायहोनानै दिनै बियो बिनि लाइफखौ बरबाद खालामदों होननानै बियो गोबां दुखुजों फोरमायदों। आरो बिनि उनाव बियो जों जे ट्रेनाव गाखोनो थाखाय जों नेदोंमोन स्टेशनाव, बियो बिनि ट्रेननि जों गाखोनाय ट्रेननि सिगांनि ट्रेनाव बियो गाखोनानै क'क्राझार फैदों। नाथाय बियो रङियावहाय ओंखारफैनानै जोंनि ट्रेनखौ बियो नेनानै बियो थादों आरो बियो जोंनि ट्रेनाव गाखोनानैहाय जोंनि बगिखौ नागिरै नागिरै रङियाव गाखोफैफिनदों बियो। दिनैहाय गोबां बे समावहाय दिनैबो आङो दुखु मोनो। बे सिख्लानि मेगननि मोदैखौ आङो बावनो हाया। प्रिति जे बिथांजोनियावबो माखासे निस्सय गैया नङा दङ दाया। जे फिसायनि जे फंसे बाथ्रा बेयो एक्सुवेलि जेबो बुंजानो हाया, बेफोरबायदि जानांगौ खोमा। ओमफ्राय बेफोरबायदि न'आव एबा बिसि फिसायजों जुदि गोरोबलायाबा निस्सय गावस्रानाय एबा संसार जानायनि जे लाइना फिसा मोनबाय फिसौ मोनबाय बेबायदिया निस्सय गावस्रालायनाया सफैगोन। जा बेखौ बुंनो सानो, माखासे जे फिसायनिफ्राय देरसिन जानानै गिदिर गिदिर बाथ्रा बुंग्रा खोथा, बेखौ एक्सुवेलि गावनि पार्सनालिटि खोथाखौ ससियेल मिडियायाव जेन रायजोफोरनो जेन बेखौ बुंथिनानै होग्रा, बेफोर मारै जाथाव। गावनि न'खर संसार जानायनि गावनि बिसि फिसायखौ माखासे ससियेल मिडियानिजों फानग्रा एबा बेबायदि मानसिया बेबायदि मोजां नङा। खारन दस्रा
न'खरनि मानसिखौसो एबा बिसोरबायदि फाननाय गावनि फिसायखौ फाननायाथ' एसे भुल जादों नामा आरो रायजोफ्रा बिजिरसिगोन बेखौ। दा जोंना अनजालि दैमारि APBनि जे पार्टी निस्सय उद्देश्यआ जे रायजो राजानि मोजां खामानि आरो फार्स्टआवनो माखासे बिसिनि जे खामानिया रन्जन दैमारि आरो बेजों गोबां थानाय केडार एबा लिडारफ्रा गजोबनांगौनि जे मिजिं आरो बर' रायजो राजानि जि बुंदोंमोन बड'लेण्डआव जोंनो सान्थि फैबाय, सान्थि फैनानै सान्थि फैदोंब्ला एक्सुवेलि सान्थिया गासै NDBनि जे केडार एबा लिडारफोर रन्जन दैमारिखौ लानाय गासैबो गजोबनांगौ आरो दिनैसिमावबो मानि थाखाय गजोबाखै बा बेनो मोनसे प्रश्न आरोखि। नै दा मानाव गेदेर प्रमद बर' सारनिसिम बियो मोनसे रायजो राजानि थाखाय मोनसे गेदेर सायावबो भुल मावदों नामा बेनो मोनसे आरो आं एक्सुवेलि बांद्राय खोथाजों बुंनो सानला जे माखासे एनिथिं एमजिमोननि जे माखासे न'खर संसार जानायाव माखासे दस्राया हाबदेरनानै खोथा बुंनो मा दरखार ना। अब्ला गावसिनि ससियेल मिडियायाव जेन खोथाखौ सोरबा सासे एसे खोथा बुङोब्लानो आंबो नोंनि थाखाय निस्सय नोंखौ खर'आव बुफिनगोन, जुदि फिसाया एसे बुज्राङोब्ला नोंखौ आथिं बुफायगोन, बेफोरबायदि होननाय बायदि माबायावनो दा ससियेल मिडियायाव बिथांमोनहा बाथ्राजों बुहुत बुलायगासिनो दं आरोखि। अब्ला निस्सय नोंसिनि संसार जानाया मा रोखोम जागोन, नोंथांमोनहा बै समाव मोजां मोनलायनानै लानाय समाव खोथा बाथ्रा मोजां मोनलायनानै लानाय समनिखौ एबा हाबा जानाय समनिखौ गोसोखाङासै ना। अब्ला गावसिनि फिसा फिसौआ मा जानो थांगोन एबा बिनि फिसालानि खोथा गावसिनि फिसाफोरनि फिउचारनि खोथा दङ। अब्ला संसार जानायनि लाइना गारलायनायनि लाइन नामा? निस्सय रायजो राजा नोंथांमोनहासो फोरमायहरनो हासिगोन। आं बांद्रायखिनि खोथाखौ बुंनो साना।